दाखालि 11 जुनाव जा अबेरथियाव सानै उन्दै हिनजावसा सासे 14 बोसोर आरो 16 बोसोरनि हिनजावसाफोरखौ गाज्रि रोखोमै माने जिनाहारि खालामनानै बुथारनाय जायो। बे बुथारनाय जाथायखौ जों कन्डेम खालामो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' आइजो जथाय आफाद जयैनो। आरो बेहाय जों बिनि उनाव जों नुनो मोनदों जोङो गिबियावनो जों थेंक्स होनो सानगोन साबायखर जासिनो सानगोन जोंनि जा आसाम पुलिस प्रसासन क'क्राझार पुलिस आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि जाय माने सीएम सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि जाय सीएम बिथां सार प्रमद बर' बिथांमोननि जा इनिशिएटिभ लानायाव जे जों दिनै नुनो मोनदों जे आसामनि जाय डिजिपि सार बिथाङा बुंदों जे माने बे केसखौ माने एक्ट्रेसफोरखौथ' हमजोबखाबायानो दायनिगिरिफोरखौ बेजों लोगोसे माने बिथांमोनखौ फार्स्ट ट्रेक कर्टआव हरनायनि खोथा बुंदों आरो बेखौ जों मोजां मोनदों वेलकाम खालामदों। दा खोथाया जाहैबाय जोङो बेबायदि जाथाया माने दासो गोदान जादों नङा जागाय थादोंआनो आरो बेजों लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्लायावनो जोंहा गोबां बिदिनो थांनाय बोसोरफ्रावबो माने उन्दै हिनजावसाफोरखौ माने बुथारनानै माने रेप खालामनानै बुथारनाय जादों आरो गोबां रेप केस दङ जायफोर माने दासिमबो माने केसआ ओरैनो गोग्लैसोनानै दङ आरो बेल' नङा जों चिरां जिल्लायावबो जोङो थांनाय बोसोराव थांनाय 2019 मायथाइयावनो माने सासे उन्दै हिनजावसाखौ माने फ्लाइअभार खाथियाव रेप खालामनानै दोननाय जादों आरो बेखौबो माने एक्ट्रेसखौ हमनो मोननायनि उनावबाबो दिनैसिम बे केसआ जेबो आवगायनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों उदालगुरियावबो माने नैबे बोसोरावनो जोङो मा होनो मे मासाव दाखालि थांनाय मे दानाव जों नुनो मोनदों सासे अनजालि बसुमतारी होननाय सासे बिनानावखौ माने माखासे गाज्रि सुबुंफ्रा माने बेखौ माने जिनाहारि खालामनानै बुथारनानै दोननाय जादों आरो बेखौबो खिन्थु दिनैसिमहालागै गोबां नाजासेयावबो गोबां धरना आरि होसेयावबो मेम'रेन्डाम होसेयावबो डिमान्ड खालामसेयावबो दिनै बेखौबो हमनाय जायाखै। दा जोंनि डिमान्डआ बेनो जे माने क'क्राझाराव जे बायदियै पुलिस प्रसासना बा जोंनि सीएम सारमोनहा माने ज' जानानै इनिशिएटिभ लानानै फार्स्ट ट्रेक कर्टआव लांनानै दायनिगिरिखौ साजा होनानै आरो माने जास्टिस मोननायनि आयेन माने आयेनगिरिजों थांनानै माने माबा समाधान खालामो होननानै माने होनादों। होमबा जों बेखौबो लुगैयो जे गासैबो जेसेबां केस दङ बेखौबो जोङो जास्टिस मोननो नांगौ जोङो बेखौ लुगैयो आरो बेजों लोगोसे जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि दानि जाय माने दुथांफोरखौ मोननानै साजा होयोब्लासो माने ससाइटियाव जोंहा मोनसे फोथायनाय फैदों जे माने होमबासो जोङो मोनसे जेबो गिनाङै माने मोजां मोनसे जों समाज मोननो हागोन जेराव उन्दैफ्रानो जा माने आइजोफ्रानो जा जों बयबो मोजाङै एसे सिकिउर फिल खालामनो हागोन जोङो बेखौ जोङो लुगैयो प्रसासननिफ्राय जाहाथे माने स्ट्रिक्ट एक्सन लायो आरो केपिटेल पानिशमेन्ट बिथांमोनखौ होयो रावखौबो ओरैनो हगारनाय जाया। नुबाय थादों जे माने थांनाय माखासे समाव आरो बियो माने जानाया जे समाव माने नैबे कर'ना भाइरासनि थाखाय पेन्डेमिक जादों माने बे समाव जों बांसिन बेखौ नुनो मोनदों माने जों नुनो मोनदों बांसिन माने जायफोर केस दङ बै केस माने जिउ फोजोबना लानाय केसफोर बे बांसिनानो माने गाव-गावनि माने न'खराव फेमिलिनि प्रब्लेमनि थाखाय बांसिन जों जानाय नुवाखै बांसिनखौ नुनो मोनदों सोरबा मोजां मोननाय बा रं नाम्बार बेबायदिजों जोङो जानाय नुनो मोनदों। होमबा बे समाव जों बेखौ होनो सानदों जे बे पेन्डेमिकनि समाव जाय फरायसाफोरा माने बांसिनानो माने फरायसाफोरखौ जों नुनो मोनदों हौवायानो जा हिनजावानो जा बांसिनानो फरायसाफोर बिथांमोनहा माने नैबे पेन्डेमिक समाव फरायनायाव जों बांसिन गोसो होनांगौ आरो जोङो अनलाइन क्लास लानाय नुनो मोनदोंमोन नालाय बे अनलाइन क्लास लानायाव माने बिमा बिफायाबो जोंना बांद्राय नोजोर होआखै बांद्राय टाइम जोङो माने मबाइलफोरखौ गथ'फोरनि आखायाव होनाय जादों बेफोराव जानो हागौ माने बिदिनो रं नाम्बार जानाय मोजां मोनलायनाय बे थांदों। दा बेखौनो बुंनो सानो जे गथ'फ्रा जोंना फरायनायाव गाव गावनि केरियारखौ दानायाव जाहाथे मोजाङै दानानै लाहैनो हायो बेनि थाखाय जोङो माने आगायबोनांगौ सांग्रां जानांगौ आरो जोङो नंजां बाजों गोरलै खोथाखौ लानानै जाहाथे उन्दैफ्रा बेबायदि माबा लाया आरो बेजों लोगोसे जोंनि माने समाजनि मानसिफ्रा जाहाथे जोङो बयबो नोजोर होयो बिमा बिफाया जों बेखौ बुंनांगोन मानोना जोङो दायथ'खौ जों बयबो लालायनांगोन बिबानखौ आं बेखौनो बुंनो सानदों। बेजों लोगोसे जाहाथे जोङो बांद्रायो मानसिफ्राबो बे माने बांद्राय सुइसाइद खालामनाय बेबायदि गावनि थाखाय थैनाय बेफोरखौ जाहाथे माने सोरजोंबा बुथारजानाय नङाब्ला आरो गिदिर जाहोनखौ जों मोनथियाखैब्ला जाहाथे बेबायदि थैनायनि माबाखौ आफर खालामबाय थानायाबो जानो हागौ बे मोनसे थुलुंगाखांनाय गोसोखौ रेजें खालामनानै होदों बेबायदिबो जोङो जाहैनो हायो आरो ओंखायनो बेखौबो जों एसे खमायनांगोन आरो बेनिफ्राय जोंना न'खराव मानसिफ्रा सांग्रां थानांगोन मबाइलखौ माबायदि बाहायदों फरायनायखौ जाहाथे बयबो गोसो होनानै फरायो जोङो बेखौनो बुंनो सानदों।